फैल' नोङो पाप्पिस्ट' थैनो रोङि सेवग्लिनाय बोराय एम्फौ जाग्लिगोन आं नोंखौ फैल' बोराय नोङो फै आंनि आखायाव सेवग्लिगोन नोङो आंनि आखायाव सेवग्लियाबा रावनिबो आखायाव सेवग्लिया नोङो हाला पाप्पि बोराय थैनो रोङै मानो फैनो रोङाखै दा अबाव थांदों नोङो फै अबाव थांदों नोङो नेगासिनो आं नोंखौ पाप्पि बोराय माबोरै फै जेरावखि दङ नोंखौ जेब्लासिम फोजोबस्रांनो हाया आं बे संसारनिफ्राय अब्लासिम आं बे जिउआव सान्ति मोननाय नङा आंनि बिखायाव अर जोंग्लोबगासिनो ब्लाव ब्लाव बेसेबा बोसोरनिफ्रायनो नों पाप्पि नोंसोर पाप्पिफोरनि थाखाय आं आंनि हौवाखौ खोमाना लानांगौ जादों आंनि हौवाया आंनिनो जाना दंमोन बेसेबा मोजाङै गामिनि हिन्जावखौ गिदिर हिन्जावखौ गारनानै आंजों थाफैदोंमोन बे नोंसोर जेब्ला बक्सि आरो नों हाला गुन्दाया नोंसोर जेब्ला आंनि न'आव फैदों बे सानखालिनिफ्रायनो आंनि न'आव सुनिग्रह नांदोंमोन आंनि मेगनाथ' खानामोनानो आंनि दिमागाबो ब्रेनाबो खानामोन नोंसोरखौ हमनो हायाखैमोन आं दिनै आंहाबो बेसे मोजां संसार थागौमोन आंनि हौवाया आंजों थागौमोन फिसालायाबो थाफागौमोन आंजों नाथाय नोंसोरनि थाखाय आंनि संसारा बायग्लिजोब्बाय रावनिबो सिगाङाव खिन्थानो हाया आङो आंनि दुखुखौ रावनिबो सिगाङाव फोरमायनोसो हाया नाथाय आंनि गोसोआव बेसेदि अर ब्लाव ब्लाव जोंबाय थायो दासिमबो बे अरा दासिमबो जोंनाय अरा दासिमबो खमायनो रोङाखै आंना ब्लाव ब्लाव जोंगासिनो आंनि बिखाया मोनसेल' जाहोन नोंनि थाखाय नोंसोरनि थाखायल' आंखौ आंनि हौवाया गारनानै थांदों नोंसोर जुदि बेबायदि खालायनाय नङामोन आंनि हौवाया दिनै आंजों थागौमोन आलो गोजोनै हौवानि अननाय मोनगौमोन आं नोंसोर बिफा फिसा आंखौ आंनि जिउनि ओरैबायदि दुबिधायाव खोख्लैदोंमोन जेराव आं जेबोखौनो डिसिजन लानो हाया जादोंमोन जायनि थाखाय आंनि हौवाया आंखौ गारना थांबाय आंनि फिसाफोरा बिफानि अननाय मोनासै आङो सिख्लानिफ्रायनो हौवानि अननाय मोनासै हारसिं थैनो बुरैलांबाय आङो फिसालाफ्रा देरलायलांबाय दाथ' फिसाला सासेयाबो गैला बेखौबो बुथारना लांबाय जानो हागौ बेखौबो नोंनो बुथारदों बेनिखायनो नोंखौ फोजोबस्राङाबा आंनि गोसोआ सान्थि मोना अरजोंनाय हामा आंना फै नोङो थैनो रोङि पाप्पिफ्राय नोंखौ जमरा जाया आरो सानबेसे लाखिबावगोन फै नोंखौनो नेगासिनो आङो नोंखौनो है नै इसिङावसो सिरि सिरि फैनानै दंफैयो आंलाय माथो एथ' होसिख्रावबाय बुरै होननानै मानोथो माथो हरा नोंहालाय इसिङावसो सिरि सिरि दंफैयो रायज्लायनो गोसो गैयाहाय आङो बोराय हा माथो जालायखौ रायज्लायनो गोसो गैयै रनिया माथो होलाङाखै नोंखौ बाबुआ थांबाय बियो बेखौनो दुखु मोनदोंहाय आङो गथ'खौ फैदों होननानै आङो गोसोखौ मोजां मोनदोंमोन गैला मालाय थांबाय दरसेसो मोनफिनबाय आंहा हनै नोंहालाय मानोथो एफाग्राब साननांगौ जाखो मालाय खामानि मावनो फैदोंमोन गुबुन जायगानि मानसि मानोथो एथ' गोसोआव लानांगौ हा मालायबाबो मालायनि गथ'बाबो फैनायखाय मोजां मोनदोंमोन आरो गावहा गथ' गथाय गैयिखायनो दे माखौथो दुखु खालायबाय थानांगौ जाखो मालाय गावबागाव लाइफ गावबागाव जिउ सेंग्रा मानसि मालाय न'खर दङ दालाय मालाय थांबाय आरो मानोथो थाबाय थानो नोंखौलाय माथो होलांनाय ना होलांदि होलांदों बुंदों आं फैगोन दे साननैसोनि गेजेराव होनदों अबाव फैबावनो मालाय सेंग्रा गथ' न'खर दङ बिमा बिफा दङ जोंलाय सोर दे बुरै नों बेफोरखौलाय मानो सानहाबबाय थाखो नंगौथ' मालाय गावबा न'खर दङ गावबा गाव मानसि दङ खामानिनि थाखाय फैदोंमोन मायबा जाहोनाव थाफैदोंमोन साननैसो थांबाय दा नोंहा बेखौनो एसेबां साननांगौ दे बुरै दे जि जाबाय लाल साहाखौनो एसे फुदुंदो संख्रि होनायनि नै जोंना मेनेजारनिया फिसाजोआना माया बार्थडेमोननो मेथाइ हरदों बोननानै ओइ बोराय नोंनि गोसोआ मा बुङो रनिया माब्लाबा फैफिनगोन ना फैगोन होनना बुंदों दस' फैगोन बियो खामानियाव फैगोन खामानियाव थांगोन आरो दे साहाखौनो फुदुंदो दे थै साला मोनसेबो खामानि मोनलालै जेराव थाङो बेयावनो खामानि गैया होननानैसो बुङो माथो कम्पानि सम्पानिबो गैया बे गद जायगा जायनाव सोङो बेनो माथो खामानि गैया होननानैल' बुङो
आं आरो क'क्राझाराव थांनो गोसो गैलामोन क'क्राझाराव थांबालाय खामानि मोनगोन दिनै बाट आं सिनायनाय मानसिफोरजोंनो नुजानो बादोंमोन गुवाहाटियावथ' आरो थांनोनो गोसो गैखाया आं माबोरैबाबा पाटनानिफ्राय फैयानो हामगौमोन खोमालै लाइफआबो एसे सान्तियाव थांगौमोन हाबिलाखौबो लोगो मोननाय नङामोन बेफोरबो जानाय नङामोन हेलौ आबै सिखिरि नोंसा आयालाय आया दंखलथिं दङ आबै ए माबा आबै मा जादों आबै मा बुंनो आबै नोंसा मामाया इमारजेन्सि जालायबाय हस्पिटालाव एडमिट खालायदों नोंसोरो माबोरै फैबानो जाबाय नोंसा आइनो खोन्था दानो खिन्थायै थां थाब फैनो हो इमारजेन्सिथार नोंसा मामाया मा मामाया इमारजेन्सि जालायबाय र' आं आइनो खिन्थानि दे आबै थाब फैनो नाजाबानो जाबाय जोंफोरो नै क'क्राझार हस्पिटालावनो दोङो क'क्राझाराव थाब फैबानो जाबाय नोंसोरबो जों गासिबो बेयावनो दंजोबो दे खिन्थादो नोंसा आइनो माबोरै थाब फै आयु जोमै बालानि ड्रेसफोरखौनो फसन जाला माथो माखौथ' फसायाखैहाय नोङो बेलाय बेबो मा एसे मोजांखा नायनो बेसेबा हट नुखागोन आरो नोंखौ समायखागोन बेखौनो लाया मानो बांद्राय नायब्लाथाय मेगनासो बेलखि जायो फाग्लिलाय नै एथ' मोजां आयु बेखौनो फसाया होनबा नोङो फसायनायालाय फसायदों बाट कालारानो नाया मानो बेखौ गानबोला सोमखेखेसो नुगोन हटबो नुनाय नङा सेक्सिबो नुनाय नङा अबेबा बोराया फसायनायसो नङाहाय है नङाहाय बे कालारखौ मोजां नुदोंथ' गुबुन कालार नांगौमोनहाय एफाग्राब फेन्सियाव गिदिंजोब्बाय नोंहा फसायनोनो रोंला फाग्लिलाय बे 50 बोसोरनि बोराया जेबो कालार सालार नायबाय थाया दे नोंखौसो नायखागोन बाट आंखौथ' मोजां नुनांगोन ना नोंहालाय समायनाखा एक्ट्रेस बायदि आरोलाय मा नांबावगौ रहाय मा ओइ नैबे गोजाखौ लानांगौ बेखौबो एसे फसायदों आं फाग्लिलाय गोजाखौनो गानबाय थानोसै होमबा औ गोजा माने हट गोजा माने गुदुं गोजा माने रमान्टिक गासैबो बोराया गोजाखौनो फसब जाखायोबो खोमा गोजाखौनो लानोसै दे फाग्लि लाहाय मा जायखौलाय ला देनां फैसानि सायाव उन्दुनोमोनब्ला बोरायनि हिन्जाव जाब्ला गोसोबायदि लाजोबबानो जाबाय ओमफ्राय आंनोबो मासे गांसे गस्ला बायना होबानो जाबाय मावनाङाहाय खिथाखाबाय आंसो बानायना होनाय बायदि जादों नोंनो थौहाय फाग्लि होनब्लालाय आंजोंनो बिहारि जाहैदो थौदो बे बोरायजों सानैबो बिहारि जानोसै है फाग्लिलाय बिदिखाना हौवाफोरखौबो बिदि रानना लानो हाया थौरैनो बे बोरायखौ मोजां मोनो जोंफोरो फैसानिल' बुस्थु थांनो नागिरखादों थेवबोथ' नोंनि हौवा जागोन ना बे 50 बोसोरनि बोरायखौलाय नुनानैलाय गोसोआबो क्लाब क्लाब जाया जेबो जाया आंहाबा मानि थाखाय थांनो नागिरदों बेखौ मोजां दं दरखार गैयाहाय बे बोराया सोरबा हिन्जावजोंसो लाइन मारियो सोरजोंबासो थाङो आंनालाय मा आंहा खालि बिजों हाबा जानो मोननांगौ आंनि उदैयाव थानाय गथ'नो बिफानि मुं होनो मोननांगौ फैसानि सायाव आजादि थानो मोननांगौ आजादि लाइफ बिथायनो मोननांगौ आरो मा नांबावगौ बे बोरायनि फारसे खेबसे बननाय गैखाया आंहा ओइ फाग्लिलाय नङाबा नोंबो गांसे लाया मानो आंबो नोंबो गाबोन थुफाया मानो ओइ थाङाहाय बिनि फिसाजों आं सानसेखालि नांज्लायदोंमोन फिसाजोजों नांज्लायदोंमोन नों बिनि फिसाजोखौबो सिनायखायो नामा इस बिनि फिसाजोखौलाय सोर सिनाया बेसेबा देन्जारसोखा नो खबरदारसोखा बिनि फिसाजोआ देन्जारसोखा होबालासोखा होबाला थाइगान्द खमफु लाखानायसो नोंहासो मोजाङै थाखा खबरदार फिसाजोआ देन्जारखा देन्जार बियो देन्जारबा आंबो देन्जारेस आरोलै औ सिखिना थानोबा देन्जारेस जानांगोनानो बिनि सिगां सासे सिख्ला फैदोंमोन बोरायजों थानो होननानै फिसाजोआ देन्जारखा हायासो थानो हे नंगौ थांलाय बग्रि गोथांलाय बे खोथाखौलाय मानोथो खिथायामोन आंलाय सोरबा हिन्जावा फैनानै सोरबा सिख्लाया फैनानै खाफिननांगौ जादों होननानै नों बेखौनो गिबाय गियाखै थेवबो ओइ बेफोरखौनोसो दादागिरि देखाया आरो नोंहाबो थांनानै नोंहाबो लेबेलाव था आरो माथो औ अखायाबो हनै हाबावगोनसो नामा माबा खोमसिसो जाफिनबाय माथो जिफोरानो हनै राननो रोंला सिजोबना दङ गथ'फोरनाबो जिफोरानो रानाखै दा मा गाननोसो जाबावगोन र' आयै मा आयै मामिया इमारजेन्सि जाफिनदोंनो क'क्राझार हस्पिटालाव दंनो मा आदाया इमारजेन्सि जालायबाय माब्ला लाङानो दहायसो लांनाय नामा क'क्राझाराव दोनदों होननानै बुंदों जोंफोरखौ माबार थांनो होदों आबैया
मामिया इमारजेन्सि थार होनना बुंदों। माथो इमारजेन्सि जालायखो आदायालाय? माथो दाखालि बावैलाय एसे मोजां मोनहांदोंमोननो। मा जालायखौ? दिनै नोंसा बाबाखौ फन खालायनाय माबोरै? दिनै बाबाखौ र' इमारजेन्सिबा बाराथारसो जादों ना मायो? नोंसा बाबाखौ माबोरै फैनो होदे, ज'नो थांसै। औ बिरखां नों थाथ'दो, आं थांथ'नोसै दे। अबेयाव थांनो दादै? ओइ नोंसा नोम्मादैनि बिदाया इमारजेन्सि जाना दंनोलै, क'क्राझाराव हस्पिटालाव दंनो, बेयावनो थांनो नागिरदों आं। अ दाहाय नोङो दखानखौ बन्द' खालायनानै साबिखौ जोंहा न'आव हैबानो जाबाय। औ दादै जागोन दे। आरो जुदि सोरबा कास्टमारफोर फैयो, माबाफोर बायनो फैब्ला दामफोरखौ जुदि नों मिथिया आंखौ फन खालायना सोंबानो जाबाय दे। औ दादै जागोन दे। बिरखां बिनिफ्राय र' मोनसे खोथा। औ दादै। सासे कास्टमारा मैयानि साइकेल लांनायनि 2000 फैसा होनो फैनो गोनां खोथामोन, नों फैसाखौ लाखिबानो जाबाय दे। औ दे। बेनिफ्राय माबाफोर बुंब्ला साइकेलनि खोथा गाबोन फै होननानै बुंबानो जाबाय बे मानसिखौ। थांदों, आंथ' मोजांसो मोनदों। कास्टमार फैब्लाथाय मायबा बायनो फैब्ला गिरा मारिनो हामगोन र' साला। 100 थाखासो मारिनो हानायब्ला दिनै। हे कास्टमारफोर माबार फै, मालिक गैयावनो 100-200 थाखा गिरा मारिनो हायो खोमा।